फाइनालि दिनैहाय दैखरनि दैयाव सफैबाय दैखरनि दै माने दैखरनिफ्राय दै गनायाव आरोना सफैदों नै सफैबाय नै ओइ माना नै बुरुगा एला गुसु जोङो एसे गस्लाफोर लाबोनो मोनबा बाजोमलांगौमोन बिदि सानगौमोन ना जोङो ओरैहाय आखाराबाय ना खावलाय होनायनि दैयाव लोंलाय ना लोंबां मोजां लों मानसिफोरानो लोंनांगौ आं लों दै लों आं नुदोंलाय पानी आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 आ जाओ द बीच यारा फोटो मेरे गीत बेयाव खर'खौ सोनो हाया होमबा मेरे हाबो गथ'आबो मानसिलाय हाया गथ' हाबो ना आंनि बेफोर थांसै दै बै हेयाजोराव एसे गिदिंनोसै सासे मानसि एसे भारायलायनायाव गिदिंनानै थलथब गोलैनाया र' आं एसे नाजाराखौ खिन्थिनो आं नै बिदि आरोना नाजाराया नै बरिया सुपार मासि दामागानो जिं आंबो जिना फोदां नानोबो आं मिथिया आं जिंनिया दिना फोदां दिना फोदां सुमु Arah sekarang ikut ya, dia pergi arah sih. Arah sekarang ini. Para sepijak kali lah. Bisa dari bang. Arah. Gila. Enggak kelihatan sih. Boleh sekali boleh. Enggak kelihatan. Gika siapa ini? Itu mabung ya? Dindang patang. Udah ini udah. Ini sini ya. Pokrasar baksa sirang nih mabung menciasa nih. Udah dindang patang. Zuna huya zore. Ma? Huya zore. Zengnya mabung ya? Dindang patang ya.